बे जोंनि माने सुब्बा बंश साथालियाव थाग्रा जोंनि आदा रमेश सुब्बा बिनि बंशफोर सुब्बाफोरा बावहरनाय जाबाय। दा बावैसो सिगां जोंना दुवर्स ओनसोल जन परिसंगम आफादनि दैदेनगिरि पारभिनाज नार्जारिया जे दुवर्स ओनसोलखौ लानानै जे मोनसे दुवर्स ओनसोल प्रदेश रायजो दाबिनायनि जा बाथ्रा बुंदों, दा बिनि सायाव जोंहा एसे बुंनांगौ बाथ्रा दं। दा रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैदों आरो रायजो राजाफ्रा बिनि खोथा बुंनायजों हयथ' गोबां गोनो गोथो जागोन, गोबाङानो आन्दायगोन। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा सैथो बाथ्राफोरखौ, नंगौ बाथ्राफोरखौ मिथिनांगौ। दा बिथाङा बुंदों जे दुवर्स ओनसोला एक्सक्लुसिभ एरियामोन बियो, बेखौ रावबो खुङाखै, बेखौ रावबो सासन खालामाखै, बे रावनिबो सासनाव गैयामोन। बे बाथ्राखौ पारभिनाज नार्जारिया बुंदों। ओमफ्राय लोगोसे जोङो रायजो मोननांगौबा दा जोङो बड'लेण्ड हिसाबै मोननाय नंलिया, बेखौ बुंदों। बड'लेण्डआ कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलिउसन जोंना प्रमद ब्रह्ममोनहा, उरखाव गोरा ब्रह्ममोनहा लिरना गारबोबाय। बेखौ जोबथा सलिउसन बड'लेण्डआ जालिया, जोबथा बुजावफोरा खालामना हरबाय होननानै बिथाङा बुंदों। आरो मोनसे खोथा बुंदों बिथाङा जे नामजों, मोनसे जाथिनि नामजों, मोनसे जाथिनि परिचय लानानै रायजो जाया, बे बाथ्राखौ बुंदों। दा बे हिसाबै जों बेफोरनि सायाव जों एसे गुवारैनो जोङो एसे मिथिनांगौ। दा दुवर्स ओनसोला मा, बेखौ जों सिगाङावनो एसे रायजो राजानो बुंनो सानदों। दुवर्स, बे भुटान दुवर्स होनबा दरखौ बुंनाय जायो। दुवर्स माने दर, बेखौ भुटानाव हाबहैनाय लामा बेखौ होननाय जादों। आरो इंराजिफ्राव बेखौनो बुंदों भुटान दर होनना बुंदों आरोखि। दर होननानै लेखा जादों, भुटान दर, भुटानाव हाबग्रा। बेखौ गोबां साइडफ्रा बेयाव गिदिंनानै लिरलांदों। दा भुटान दुवर्स, दा बे भुटान दुवार्सआ गासै 18टा भुटान दुवार्स गासै। दा बिनि गेजेराव बेंगलाव 11टा, ओमफ्राय ओरैहाय आसामाव 7टा, दा गासै 18टा दुवार्स। दा बे 18टा दुवार्सआ गासिबो जायनाखि माबाफोर लिरलांनाय दुवार्स एरियानि सोमोन्दै, बेयाव गासिबो मेसेज एन्ड कसारिस ओरै होनना बुंदों। बेयाव मेस आरो कसारिफोर थायोमोन ओरै होनदों। दा आं खोन्थानाय नै बेयाव लिरदों नैबे भुटान दुवार्स, बे भुटान दुवार्सनि सायाव लिरनाय एसलेडेन लिरनाय पेम्बारटननि रिपर्ट बेयो, ओमफ्राय किसान खान बस बिसोरनि रिपर्ट होननाय बेयो। दा बे मिशन माने पलिटिकेल मिशन टु भुटान बेखौ लिरदों बे एसलेडेना। दा बेयाव बे लिरनाय बादिबा बेयाव लिरदों बे दा 7 आसाम दुवार्स आर, बे मामोन बेखौ लिरदों बे। दा 7 आसाम दुवार्सआ बुरिगुमा, खालिं, गुरखला, बांसखा, ओमफ्राय सापागुरि, सापाकामेर, बिजनि। ओमफ्राय बिनि उनाव 11 बेंगल दुवार्सआ जाहैबाय गासै दालिमकटे, दार्लिंजुं होनना बुङो बेखौ, ओमफ्राय जुमारकटे, ओमफ्राय मैनागुरु बेखौ होनना बुङो, ओमफ्राय सामरसि, लखिदुवार, ओमफ्राय बाक्सा दुवार, बुलखा दुवार, बारा दुवार, कुमार दुवार, रिफु, सिरुं, बाग और बिजनि दुवार। बे गासैबो बेंगलाव। दा बेंगल दुवार्सआ धरला दैनिफ्राय, सोनाबहा धरला दैनिफ्राय बे माबासिम मानास दैसिम बे बेंगल दुवार्स, ओमफ्राय मानास दैनिफ्राय धनसिरि दैसिम बे आसाम दुवार्स, 7टा आरोखि। दा बेखौ जोंना माने पारभिनाज नार्जारिया भुल बुंदों। बियो माने बेंगल दुवार्सआ तिस्ता दैनिफ्राय मानाससिम मोनदों, ओमफ्राय मानासनिफ्राय एखे सदियासिम मुं लादों बियो। बे नङा, बेयाव रोखा लिरनाय दङ। दा बे ओमफ्राय बे दुवार्सआव सोर दंमोन बेखौ आं एसे फरायनाय खोन्थानि। नै बेयाव लिरदों नै दा होल अफ दिस ट्रेक्ट इज इनहेबिटेड बाय मेसिस एन्ड कसारिस, द अनलि क्लासेस apparently able to live there in consequence of the atrocities of the Bhutias and the malaria generated in this vast jungle tracts ओरै होनदों। बे जायगायाव मेस आरो कसारिफोरल' दंमोन, गुबुन गैया। ओमफ्राय बिनि जायगाखौ बुंदों आरोबाव बे जायगायाव सोर सालायोमोन, बे जायगायाव सालायदों गासै almost all the principal officers in charge of the doors of the plains are कसारिस होनदों। ओमफ्राय एसामिस एन्ड बेंगलिस, माने एसामिसआ बेयाव सोरखौ होनदों, बे बर'खौनो सोरखौबा एखमबा माने
एसामिस अफिसार होनो बे बुरा तालुकदारखौ एखमबा माने असमिया बुंदों खिन्थु बेखौ कसारि माने अफिसार होननानै बेयाव लेखा जाबाय एखेबारे दा बे कसारि दुवारसो होदोंमोन ओमफ्राय बेंगलि जों बेखौ नुवाखसै ओमफ्राय बुंनो थाङोब्ला नैबेथ' बे दुवार्सनि नैबे गौरिपुराव जायनाखि थायोमोन दुवार्स बेंग्रा परबजरा ओनसोल हयथ' बे असमियाव जानो हागौ बरुवा दा बेखौथ' बुंनो हानांगौ खिन्थु बाखि गासिबो माने माबाजोब कसारिजोब दा जोंना पारमिनास नार्जारिया बेखौ मिथिना मिथियाखै जे बे एरिया जे बर'फोरनि खोब जायगा थानायमोन आरो बे एरिया जे बर'फ्रानो सासन खालामदों बे हयथ' बेखौ मिथिना मिथियाखै जाय फले बिथाङा बुंलादों जे माने बे एरिया एक्सक्लुसिभ एरियामोन खुनु रायजो रावजों सासन खालामजायै एंगारजानाय एरिया राव बेखौ सासन खालामाखै ओरै होनलादों खिन्थु खुला बे जायगायाव एखेबारे जे बर' अफिसारफ्रा दंजोबमोन बेखौ जों फराय माने मोनो आं एसे मोननैसो बाथ्राखौ आं एसे खोन्थानाय आरोखि बयबो मिथिनायनि नैबे होनदों दा बांसखा दुवार बेखौ होनदों हुइच इज अलस' सामटाइम्स कल्ड बुक्सा दुवार इज आन्डार दा इमिडियेट मेनेजमेन्ट अफ कसारि अफिसार कल्ड बुरा तालुकदार होनदों नै बेखौ होनदों ओमफ्राय एन एनादार बिगुर उजिर माने बिगुर उजिरजों बे माने बुरा तालुकदारजों बे बांसा दुवारखौ बिसोरो नायोमोन बेङोमोन बिसोर बे जायगायाव खाजोना बिसोर माने खालामजोबोमोन बेखौ होनदों आरोखि ओमफ्राय लोगोसे कलिं दुवार ओमफ्राय बरिगुमा दुवार बे कलिं दुवार बरिगुमा दुवार बेखौ माने गम्भीर उजिरा बेङोमोन बेखौ गम्भीर जिंखाबबो होनना बुङो आरोखि कलिं दुवारखौ बेंग्राया दा गतिके जोंहा रोखा जाबाय बे जायगायाव जोंनि बर'फ्रानो बे जायगाखौ सासन खालामदों बेंदों बे रोखा दा बिथां पारमिनास नार्जारि बुंनायाथ' बिदिब्ला नंखाय जाबाय जे माबोरै बुंखो बियो बे जायगायाव माने रावनिबो सासनाव गैयामोन होनना माबोरै बुंखो बे बर'फ्रानो खुंदों आरो बेल' नङा आरोखि ओमफ्राय बिनि बादै नैबे माबानिखौ आङो सिडलिनि माबाखौ बुंनो एसे सिडलिनि बाथ्रा सिडलिखौ बुंदों ओरै लिरदों दा हिल ट्रेक्स बिटुइन दा माउन्टेन्स एन्ड लेभेल कान्ट्रि आन्डार दा अथरिटि अफ दा सिरुं सुब्बाफोर बेंनाय आरोखि आन्डार दा अथरिटि अफ सिरुं सुब्बा बे जोंनि माने सुब्बा बंश साथालियाव थाग्रा जोंनि आदा रमेश सुब्बा बिनि बंशफोर सुब्बाफोर आरोखि बेखौ बुंदों